नैबे अमा आलु ओमफ्राय नैबे हांसो गोजा दे जायगायाव लांसै जाबाय जाबाय बैसागुनि हांसो माब्रै नै बक्सआ बै थिनदाबगासिनो दं दा गोदानानै लांगोन आरोखि जों बेखौ ना जाबाय नै जोंना मानसिया साथामल' 2 जरा আছে আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন নিজে লেগে যাবে টাকাটা बैसागु बैसागु बुथारबाय नै हांसोआ माब्रै ओमफ्राय ओरैजाय मोसाग्राफोर फैलाबायबाय हनै गामिनि दैया फुदुंगासिनो दं हनै गोदौबायथ' दैया टेब लाना फैजोबलाय मैगंआबो लाना फैजोब जागासिनो दं गोलोमबाय लांथिया सुफुबाय आं गां फुनांगोन हांसोखौ गनाय होगासिनो आरो ना गामिनिफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ गुजुदोंबाबो हगारनायाव गैया बैसागुखौ बा खरसफ्रा लेबु बानलु सामब्राम थावालाय थाव हाइजेंबो दंबावो ओरैजाय गोदागासिनो आरो ओमफ्राय नै गोदागासिनो दं नै माखासे सावगासिनो दं माब्रै हांसोआ ओमफ्राय अमाया सेरनैल'लै ना बांद्राय जाला अमाखौ औ मानसियानो 6 जनल'खा बे साथाम ओरै साथाम आंजों 7 जन जाबाय जोंना बेनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना एसे बेंनायनि थाइबें चाटनि थाइबेंजों लेबुजों ओमफ्राय नैबे नै मोनजाफेरबाय सिनाय नङालै बिदिया नैबे ओरैनो जेनेरेलसो आरो सिनायफ्रा गैला बिदि ओंखारलानो दायोफोर बे बेदरफ्रा मोनबा लोंसै सिनायजों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ना होस गुजुगासिनोलै गरमाबो अयथासारमोन होगासिनो सावनायफ्रा सेंग्राफ्रा गोदागासिनो नै स्टार्ट नुबाय लाबोदो बुरजा लाबोबा आंनिबो आथिङा सावसै रुनानै लाबोखाबाय आरो ओमफ्राय हांसोखौ ओरै लागायबाय देलाय नै हांसोखौ ओरै एवबाय ओमफ्राय एवग्राया नै हेल्पारफ्रा अमाखौ न' सिङाव गेसाव एवनोसै आरो ना ओमफ्राय हांसोखौ बाहेरायाव एवबाय अमाखौ बाहेरायाव न' सिङाव एवनोसै नै फुरा रेडि जाबाय खामानि मावगासिनो दं बाहेरायाव एवगासिनो दं नै जोबोद खस्थ' खालामगासिनो मबाइलाव खम नुखायो माब्रै हांसोनि बेदर बे फाग्ला दैनोसै थ' हायनानै लानोसै आरो थारमाने फिल्डआव थांसिगोन नालाय जों आयु मोदोमनायखौनो अयथासार मोनखाबायलै सयथि होद खुदै गला जोबसिगोनसो ओइथिं सालाद ओरै सालाद जालाय बा मोनसे टेस्टखौ खिथा माबायदि जादों आच्छा सब जादोंना दे जायखिजाया बेखौ खेबाय थाला आरो अमायाबो बैयाव हायगासिनो दं अ सफैगासिनो अमाखौ एसे साखिनाय जागोन देखायजागोन नामा बोखारदो नैबे अमा संग्राया नैबे हांसो संग्रा बोखालाय दे बोखांदु वाव नैबे अमाजों आलुजों दे लोगोफोर ओमफ्राय नैबे हांसो नैबे अमा आलु ओमफ्राय नैबे हांसो गोजा दे जायगायाव लांसै
ini langsung beखौ बावहायना लादो बिसिना नांगौ ना सोरबाफोर हिनजावफोर बोआ जोंहा मा सोरबाफोर हिनजावफोर गैया बिदि फैदों बिदि गैया गैया दे नैबे अमा नैबे हांसो टेस्टि मोदोमखाबाय जोंना एबारसो थांगासिनो दं बेदरखौ न'आव एवनानै लाजोबबाय आरोखि जौखौ लादों ओरैजाय द्रामाव आरो बैथिं दंबावो जौआ होनांगौ ना हनै थांगासिनो एसे सारा बाबबायना किलार जाया जाबाय जोंहा गोजानाव थांनायनि नियम गैयालै बावखुंग्रि थाङा जोंना गामियावनो ना हनै जोंना औ नै माल लाग्राया आरो दंबावो बै सिगाङाव लांबाय दे आरोबाव माबा होनो नामा सोरबा माबा खालामनो बुकिं खालामजागोन ना थांगासिनो दं नायलांबाय था भिडिअ नार्जारि फैगासिनो दं फन लागासिनो हेल' मबाइल गैया खुगाजोंनो खननांगौ जाहैबाय मबाइल लानांगौ खुगाजों जोंना मबाइल गैयिनि सिबाय चार्जआ अफ जाबाय बेना आरो सिंनि बक्रा माइक्र'फनजों फुरा डिजे जागासिनो दं आरोना फैद' जों दा जासिगोन आरोखि ना भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन उनाव लोगो मोनगोन गोदान भिडिअजों लोगोसे मोनाबायबो नालाय ओमफ्राय भिडिअ खालामला बाय